ग्रोमा खाबै खारिवो थान्छनी मारिवो जोंले हिमलाइना थपसा खि बेलायखनो हामबाय मारुओ ससियेल मिडिया न दिनै जोङो फाइ मानजाक फाइका सालामानि आन्दारो मधुसरा होननाय कायसा पारावो आमो दिनै सुरमा कन्स्टिट्युएन्सिनि खबजागो ताई दिनै बुखुक सुशिला बिनि सरि साख हामियानि बागै जों दिनार नायनानै फाइलायजाक दिनै सुरमानि ब्लकनि इंगै TWF नि सेक्रेटारि दिनै बुखुक तापुसि ताई आं साक अर दंगो ताई विशेष खालायै थांनाय 23 तारिखनि सोनु निगमनि आस्ताबलनि प्रग्रामाव थांथानिओ दिनै बुखुक बबो खरकसा ससियेल मिडियानि सामुंख्लाय दंगो स्टेज बाय माने यागुलो बबेलायखनो साक दुखु मानजाखा बिनि बखरक रगो बसाक रगो यांगो बारा याइचिं रगो बेबाक जागानो काफ्लुम जाखा फिकुं रग बिनि ताबु रबनजाक जोंबोनो दिनै नायनानि बागै फाइलायगा हिंगाय ताई बचिनि TWF नि इंगै सुरमानि इंगै जतनो फाइलाय दंलायो ब्लक कमिटिनि डिस्ट्रिक्टनि इंगै बरगो फाइलाय दंगो बरगो फाइ मानजाक फाइनाय बनो नायनानि बागै बेलायखनो खाखामा सिंसा खायरंमा सिंसा ताई जिबि हस्पिटाल ब क्लाइखा 23 तारिखनि हरो ब लेंगै क्लाइ थांका ब कुनु सिलिया हिंगाय बनो नाय थांका जिनि हास्ते हापांनि जिनि CM ताबुक जे तंनाय डक्टर मानिक साहा जिनि सार बनबो जों हामबाय याफारो ब थाङै नायमानि बागै आबुनि यागुलो ताई खरकसा मिनिस्टार जिनि सुशांत चौधरी सार बबो थाङै नायखा हनै जों खोनावै मानखा आबुनि यागुलो जों ताबुक अर फाइ मानजाखा जिनि सुरमानि इंगै जिनि बुखुंनो नायनानि बागै जों फाइलायजाक हिंगाय बुबाग्राबो कायसा जोंनो मेसेज रहरका जिनि बुखुकनो नायना जतनो गाना गिनि तंनाय रक बा त्रिपुरा बासि रक थाङै नायै बायदि हिनै आ बुबाग्रानि दागिमुंनि बिसिंतिनो जों दिनै अर फाइ मानजाखा हिंगाय आबुनि बागैनो बेलायखनो हामबाय जिनि मिडिया न जोंनो अर लगैरिमानि बागै जरारुमानि बागै ताई जों सुरिमुं तंनाय काइटरनि थानि जिनि बुखुक दाक्ति हामनानि बागै ताई हाममानि यागुलो बदफानि सामुंरंनो ताई बका हामख्लाय चाइटक मुंनि बिसिंति ख्लायै ब सामुंख्लाय मानानि उंथं हनै जिनि सुरिमुं तंनाय आसुकनो हामबाय।